दामोनहा लोगोफोर ए सेमोननि बायदि बावखुंग्रि हाजोआव देग्लायबो गाखोहैलालाय नामा दामोनहा गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनि लोगोफोर ज'नो Abeयाव बेनिफ्राय फैदो आथिंमाथा हारसिंसो औ दङ लोगो गैया बाव गाखोनायाव फिसाजो बिहामजोआ बैयावबो गाखोखो नामा गाखो औ मोजाङै गाखोबानो जाबाय बेसे जादों दंबावो दे लासै लासै फैबाय था आबैया Ayo, ini siapa? mama खाथियाव दस हरलाय lấy anh bây sự anh lại thật là giá bay một bờ rau lại anh nghĩ cứ sự lấy rằng ra